फाइनाली लोगोफोर जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। थ' थांनायावथ' नोंथांमोननो खोन्थालांनाय जानाय नङा। केमेरा दैनायनिबो बिराद आंहा माने उसुबिदा जागोन। लोगोसे हरैहाय लास्टाव जे जायगायाव थांगोन बे जायगाखौ खोन्थानोसै दा। मा खालामनाय जागोन आरो मा मावनो थांनाय जागोन। थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांदो। भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो रायजोफोरनियाव फंनैसो रिकुवेस्ट खालामनो सानो जे आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामो, साबस्क्राइब खालामो, लाइक खालामो, शेयार खालामो। थ' बेनो। थ' लोगोफोर गोबाव खालामालासिनो आं नोंथांमोननो भिडिअखौ नाजालांनोसै। थ' चलो। हेलौ लोगोफोर, जों दिनै मोनसे जायगायाव पार्टि जाफैदों। राख' नायदो नै। जोङो मा बेदर जागोन नायदो नै। बयबो जादों नै। साइकेल रेलि खालामफैदों जों, साइकेल रेलि नै। थ' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। थ' जों ओंखाम जादों नै। गोथावथार नामाब्रा? गोथाव दा? मोसौआ बरिया। गोथाव जायो। हिन्जाव गोदाना दे आंबो जानोसै। बयबो जादों नै। जादोलै। साइकेल रेलि खालामफैदोंमोन, बिराद मेंबाय। थ' मेंनानै दसे नैबे जायगायाव थाथ'बाय जोङो नै। दहाय हटेलाव ओंखाम जानायखौ खोन्थाखाबाय आं नोंसिनो। नै थालिर बागाना बरिया जादोंलै, थालिर बागाना। 12 फैबाय जोङो, 12 नै। थाव होदोलाय। थांफिनसैलाय। नायदो नै, होख्लायजेनलायबाय लोगोफोर। फैदो थाखोफ्रा बिलाय। फैद'। थांगासिनो दं। फैद'। थांगासिनो दं थौ। आं थांखु जादों नै, थांखु जादों। जाखांबाय। नोंथांमोनहा बे जायगाखौ नायनानै कमेन्टआव खोन्थाहरनो रोङोबा 1000 थाखा प्राइज हरगोन आङो। जायगा नै 1000 थाखा प्राइज कमेन्टआव खोन्थाहरनो रोङोब्ला। फुरा मेंफ्रुबाय। फुंनि 6टायावनो ओंखारबोदों जोङो। लोगोफ्रा उनाव थाबोजोब्बाय मेङै सोरबा खिगुरलाबायबायबो, सोरबा ओंखाम जागासिनो दं। हान्थु गोलावा खुसिथार। बेदरखौ एसे बारा मोनजानायखाय। थ' लोगो
लोगोफोर जोङो सफैबाय जेराव थांदोंमोन बाव सफैबाय सफैबाय न'आव आङो दहाय नोंथांमोननो भिडिअखौ खोन्थाखादों फाइनालि जेबो खामाय जायाखै थांनायालाय थांदोंमोन दा देखायथावैसो जाना होदों थ' आङो दा न'आव सफैनानै दंफैयो दासो सफैदों बावाखै थ' बेनोमोन दिनैनि भिडिअआ आंनि फिसालाया लादु जागासिनो दं बाबा हाय बोलो हाय बोलो थ' लोगोफोर दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जासिगोन गोजोन्थों थेंक इउ बाय बाय